खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रंजालि बैसागुनि जेथिंबो रंजानायनि थासारि नाथाय आसामनि दाब दाब जिल्लाफोराव गोबां बारहुंखा बारनो हागौनि थाखाय बोथोर बिगियाना थांनाय माखासे सप्तानिफ्रायनो सांग्रांथि होबोगासिनो दं आरो बोथोर बिगियाना फोसावनाय लेखायैनो बारहुंखा बारनायाबो रायजोआव जाबोगासिनो दं थिग बेबायदिनो गिख्रंथाव बारहुंखाया रायखसिनि महर लानानै फैदों उदालगुरि जिल्लायाव आरो सानै बर' बिमाखौ बुथारलांदों गहपुरनिफ्राय बिबनाव आलासि जानो फैनायावनो थैनो गोनां जादों सानै बर' आइजोआ मुङा फारियै गीता नार्जारी 40 बोसोर बैसोनि आरो सुमिला मोसाहारी 34 बोसोर बैसोनि बिथांमोनहा गहपुर सात्रां गामिनि थागिबिमोन गीता नार्जारीया एन्ड्रियास नार्जारीनि बिसि आरो सुमिला मोसाहारीया जुआकिम मोसाहारीनि बिसि उदालगुरि वार्ड नं 2 नलबारि गामियाव आलासि जानो थाखाय फैदोंमोन बिथांमोनहा बेयावनो बारहुंखाजों गेदेर दंफां बायसिननायाव थैनो गोनां जादों सानै आइजोआ फोरमायथिनाय बायदिब्ला नखरनि सुबुंफोरा बैसागु फांसन नायनो थाखाय थांजोबदोंमोन जायनि थाखाय नखरनि सुबुंफोरा जिउ गोमानायनिफ्राय रैखा मोननो हादों मोनानि समाव गिख्रंथाव बारहुंखा बारखांनायनि 10-15 मिनिटसो उनाव मा खहा जालांखो बेखौ ओनसोलनि सुबुंफोरा नायगिदिंनायावसो गेदेर दंफांजों होसिनजानानै थैनाय सानै आइजोखौ नुनो मोन्दों होननानै फोरमायथिदों सनितपुरनि ढेकियाजुलियावबो गोबां खहा गेदेर दंफां लाइफांफोरा गुबुदों न'बांनि थिंफोरा बिरखारदों न'आव गेदेर दंफांफोरा बायसिनदों सनितपुरनि अनगायैबो तेजपुरनि देपटा ओनसोलावबो गोबां बारहुंखा बारनायजों गोबां खहा जादों माखासे ओनसोलफोराव जिब जुनारफोराबो बिफां लाइफांजों होसिनजानानै थैनो गोनां जादों ओजोंहाय सयगावनि गुबुन बारहुंखाजों लोगोसे सारअन्थाइ गोग्लैदों जायजों आबाद फोथारा गोबां खहा जानायखौ नुनो मोननाय जादों बेनि अनगायैबो रायजोनि दाब दाब जायगायावनो बारहुंखानि गाज्रि गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोननाय जादों माखासे जायगायाव फरायसालिनि थिङा बिरखारजोबदों बेनि अनगायैबो बैसागु फांसननि जौस्राङा थेर बेथेर जानायखौबो नुनो मोननाय जादों बेबायदिनो रायजोनि दाब दाब जायगायाव बारहुंखानि सिलिंखार थासारिखौ नुनो मोननाय जादों पृथ्वीराज नारायण देब मेसआ क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय बिसायख'थि गेलेनो जेबो मोन्थाय गैया आरो पृथ्वीराज नारायण देब मेसनि हेंथायै रिटार्निं अफिसारनो अजद होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों डक्टर नार्जारी बिथाङा पृथ्वीराज नारायण देब मेसनि हेंथा बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च आरो अल बड'लेण्ड सिनियर सिटिजेन फरामा गसंदों पृथ्वीराज नारायण देब मेसनि हेंथा रिटार्निं अफिसारनो अजद होनाय जाबाय आरो पृथ्वीराज नारायण देब मेसआ क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय बिसायख'थि गेलेनो जेबो मोन्थाय गैया होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा फोरमायथिदों दि पृथ्वीराज नारायण देब मेसआ एसटि नङा राजबंशीसो बिथांनि मुङाबो पृथ्वीराज नारायण देबसो मेस गैदेरा बिथांनि फरायसालिनि रेकर्डआबो बिमुङाव मेस गैया बिफानि मुङावबो मेस गैया बिफानि मुङा प्रदीप नारायण देब आरो बिमानिया सम्पक लता राय पृथ्वीराज नारायण देबनि बिफानि सार्भिस रेकर्डखौबो दिहुननानै नायबाय बिथाङा एसटि नङा बिबौनि रेकर्डखौबो नायदों बिथांमोनहा राजबंशीसो एसटिबो नङा आरो मेसबो नङा होननानै फोरमायथिदों नाथाय पृथ्वीराज नारायण देबआ एसटिनि नंखाय सार्टिफिकेट दिहुननानै एमपि बिसायख'थि गेलेनो नागिरदों बेनिखायनो बिथांनि बिजाथिलाइखौ जाहाथे दाननानै होयो बेनि थाखाय रिटार्निं अफिसारनिसिम अजदखौ होनाय जादों होननानै फोरमायथिदों आरो बिथांनि बिजाथिलाइखौ दाननानै होआब्ला हाइकर्टसिमबो थांगोन होननानै फोरमायथिदों लोगोसे फोरमायथिबावदों दि पृथ्वीराज नारायण देबनिया बर'फोरखौ लानानै गाज्रि थांखि दं सोबख'नाय नासयनाय आरो नाख्रेबनायनि थांखि दं होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा रंजालि बैसागुनि रंजाफुबाय थानायनि गेजेरावनो क'क्राझाराव जाब्रबथाय जानायजों सासे सुबुंनि जिउ खहा आरो सासे सुबुङा गोब्राबै जोखोम जिउ गोमानाय सुबुंनि मुङा मृणाल कुमार रय आरो जोखोम जानायनि मुङा समेन नार्जारी जाब्रबथायजों जिउ खोमानांनाय मृणाल कुमार रयआ बटगाव खासिपारा गामिनि थागिबि आरो बिथांमोन सानैबोआ क'क्राझार सिभिल हस्पिटालावनो खामानि मावोमोन थैनाय मृणाल कुमार रयआ सिभिल हस्पिटालनि ब्लाड बेंकनि लेबरेटरियाव मावोमोन आरो समेन नार्जारीया सिकिउरिटि गार्डआव मावोमोन डिउटि जोबखांनायनि उनाव AS 16L 3154 नम्बरनि बुलेट गारिजों थांबाय थानाय समावनो क'क्राझारनि गोजाम फ्लाइअभार अदेबानि बिरनाय दालांआव जाब्रबथाय जादों जायजों मृणाल कुमार रयआ जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो समेन नार्जारीया गोब्राबै जोखोम जादों होननानै फोरमायथिदों जाब्रबथाय जाखांनायनि उनाव फाहामथाय होनो थाखाय बिथांमोनखौ देहा फाहामसालि फारसेबो लानानै थांनाय जादोंमोन हेलमेट गानालासे मटर साइकेल सालायनायनि थाखायनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों डक्टरा समेन नार्जारीखौबो थद गैयै थासारियाव देहा फाहामसालियाव लानानै फैनाय जादों आरो बिथांना खर' आरो बिखायाव गोब्राबै जोखोम जादों जायनि थाखाय गोजौ फाहामथाय होनो थाखाय गुबुन देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों आरो बिथांखौ कचबिहार फारसे लांनाय जादों होननानै खौराङाव मोननाय जादों
बिजेपिनि बिजाथि दिलीप सयकियानो भट होनो थाखाय माहारियारि आफादा बुंथिनायनि हेंथायै बिक्रम दैमारिनि गोख्रों बिजाथाय। जायफोर माहारियारि आफादफोरा दिलीप सयकियाखौ भट होनो थाखाय बुंथिदों बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा सिनायनानै लानाया गाहाम होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया। बिटिआर गोरोबथा जाफुंनांगौ, सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जानांगौ, ट्राइबेल इउनिभार्सिटि जानांगौ होननानै दिलीप सयकियाया खेबसेबो दिल्लीयाव बुंहैयाखै। उदालगुरि बियाब जानांगौ होननानै लिरनाय गैया होननानै बुंग्रायाबो दिलीप सयकियायानो। बिथाङा ब्रिटिशनि हेंथा। बिथां बायदिखौनो भट होनांगौ होननानै माहारियारि आफादा बोरै बुंखो होननानैबो सोंथि खालामो बिक्रम दैमारिया। लोगोसे बुंथिबावदि दिलीप सयकियाया बिटिसिखौ जौगाहोनो थाखाय माब्लाबाबो फैयाखै। बे 5 बोसोराव थरबाबो अन्थाइ गाराखै। बिटिआर गोरोबथानि दफाफोरा जाफुंनांगौ होननानै दिलीप सयकियाया दिल्लीयाव बुंहैयैनि थाखायनो दिनै बिटिआर गोरोबथानि फिथाइया मोजां जायाखै। उदालगुरियाव इउनिभार्सिटि जानो नांगौआ तेजपुराव दंखायो। एनआईटी जानांगौनि नैथि पलिसि गैया। रेलवे फेक्टरिया बङाइगावआव दंखायो होननानैसो सोरखारनि माइनट्सआव लिरदों होननानैबो फोरमायथियो बिथाङा। उदालगुरियाव जानो गोनां इउनिभार्सिटिया खाथियावनो दंखायो। रेलवे फेक्टरियाबो दंखायो होननानै जानो हागौ दिलीप सयकियायानो दिल्लीयाव खोन्थाहैदों। नङाब्ला दिल्लीनि दैदेनगिरिफ्रा खाथियाव दंना गोजानाव दं बेनि सोमोन्दै जेबो मिथिया होननानैबो बुंथिबावो बिक्रम दैमारिया। नाथाय एसेबां ब्रिटिशनि हेंथा सुबुंनोनो माहारियारि आफादा भट होनो थाखाय बुंथिदों होननानैबो फोरमायथियो बिक्रम दैमारिया। लोगोसे बिक्रम दैमारिनि हेंथा आयेननि राहा लागोन होननानै मन्त्रि अरखावगोरा ब्रह्म बिथाङा बुंथिनायनि सायावबो फिननाय होयोदि सिगिनाय हुमखि होनायखौ जेबो सानाखै। जुदि साननाय मोनब्ला न' सिङावनो थागौमोन। बिटिसिखौ रैखा खालामनो थाखायसो राव होफैदों। 91 सान जोबथेसालियाव थानायनि फिननायखौ दासिमबो होआखै। सम, दिन आरो थारिख नायनानै बेनि फिननायखौबो होगोन होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया। रंजालि बैसागुनि रंजाफुबाय थानायनि गेजेरावनो बिसायख'थिनि गुदुं बार। बिसायख'थिखौ लानानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआ गोख्रोंनिफ्राय गोख्रों बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंगासिनो दं। बिजेपि दोलोआबो मोनफानि उनाव मोनफा गोख्रों बिसायख'थिनि फोसावदिं मेलफोरखौ खुंगासिनो दं। मैयानि सानाव नरेन्द्र मदि बिथाङाबो फोसावदिं मेल खुंनायाव बाहागो लादों। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा मैया नलबारियाव बिजेपिनि गेदेर सुबुं गौमा हाबाफारियाव बाहागो लादों। जेराव रोजा रोजा गोबां सुबुंफोरानो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो मन्त्रि एमएलए बिथांमोन आरो बिटिसिनि प्रमद बर' बिथांखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। रोजा रोजा सुबुंनि गेजेराव फिर एक बार मदि सरकार स्लगानजों गोमसारहोदों। 4 जुनाव बिजेपिया 400नि गोबां मासि मोननानै फिन सोरखाराव फैगोन होननानै दाबि खालामदों नरेन्द्र मदि बिथाङा। गाबोननिफ्रायनो जागायजेनसिगोन लकसभा बिसायख'थिनि गिबि खोलोबनि भट होनाया। आसामजों लोगोसे गासै 29 रायजोआव गाबोन लकसभा बिसायख'थिनि भट होनाय जागोन। आसामनि 5 बियाबनि थाखाय गाबोन बिसायख'थिनि भट होनाया जागोन। काजिरङा, सनितपुर, लखिमपुर, डिब्रुगड़ आरो जरहाट। बे गासै 5 बियाबनि थाखाय गाबोन भट होनाय जागोन आरो जायफोर जिल्लाफोराव बेफोर बियाबनि थाखाय भट होनाय जागोन बेफोर जिल्लाफोराव गाबोननि सानाव फरायसालिया बन्द थागोन। बेनि उनाव 26 एप्रिलाव नैथि खोलोबनि भट होनाय जागोन। दरं, उदालगुरि, डिफु, करिमगन्ज, सिलचर आरो नगाव बेफोर बियाबनि थाखाय भट होनाय जागोन। जायफोर जिल्लाफोराव बेफोर बियाबनि थाखाय भट होनाय जागोन बेफोर जिल्लाफोराव फरायसालिया बन्द थागोन आरो 7 मेआव क'क्राझार, धुबरी, बरपेटा आरो गुवाहाटीआव थामथि खोलोबनि भट होनाय जागोन। जायफोर जिल्लाफोराव बेफोर बियाबनि थाखाय भट होनाय जागोन बेफोर जिल्लाफोरावबो 7 मेआव फरायसालिया बन्द थागोन। क'क्राझार लकसभा बियाबनि कंग्रेसनि बिजाथि गर्जन मुसाहारिया बिजाथिलाइखौ गथायबाय। अल इन्डिया कंग्रेस कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि जितेन्द्र सिंह, आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरा आरो कंग्रेसनि गोबां दैदेनगिरिफोर आरो मददगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै गर्जन मुसाहारिया बिजाथिलाइखौ गथायबाय। गर्जन मुसाहारिया सासे रोखायै बुंग्रा आरो साहसि दैदेनगिरि होननानै बुंथियो बिथांमोनहा आरो क'क्राझाराव मा जागासिनो दं, काउन्सिलनि मुङाव माबायदि लुथिनाय जागासिनो दं बेफोरखौ रायजो राजानि जानानै गर्जन मुसाहारिया बुंबोगासिनो दं। बेनिखायनो गर्जन मुसाहारिनो जाहाथे भट होयो बेनि थाखायबो बुंथियो कंग्रेस दोलोनिफ्राय। लोगोसे बुंथिबावोदि BPF आरो UPPLआ दिनैनि समाव ओनसोलारि दोलो महरै गैला। ओनसोलारि राजखान्थि दोलोनि जि गुन बेखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि पकेटाव सोनानै खोमाबाय। UPPL आरो BPFआ बिजेपिनि एजेन्ट महरैसो खामानि मावगासिनो दं होननानै बुंथिबावो। UPPLनि दैदेनगिरिया डिभाइड आसाम 50-50 बुंदोंमोन। दा डिभाइड मानि 50-50सो। बेबायदि दैदेनगिरिखौ गोहोआव लाबोनानै रायजो राजाफ्रा जेबो मुलाम्फा जाया। सोरखारा गासैबो खामानिखौ रांनि थाखायसो मावो। लामा सामा बानायनाय, हल लुनाय गासैयावबो कमिसन लायो।
क'क्राझार आरो सिक्स शेड्युलाव जाख्ल'नायनिसो बादिनांनाय जादों होननानैबो बुंथियो कंग्रेस दोलोनिफ्राय। बेनि अनगायैबो बिजेपि दोलोआ 400नि गोबां मासियाव देरहागोन होननानै दाबि खालामनायनि सायावबो बुंथियो दि गोग्गो भट होनाय जायोब्ला बिजेपिआ लाथिख'सो सोरखार दानो थाखाय 275 मासि नांगौ, नाथाय बिथांमोनहा 400नि गोबां मासि मोनगोननि दाबि खालामदों। बिथांमोनहा बिआर आम्बेडकारनि संबिधानखौ सोलायनो नागिरदों होननानैबो बुंथियो कंग्रेस दोलोनिफ्राय। नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया। बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन, जेराव मेडिकेल, रेटिना, असिटि, पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं। बेनि अनगायैबो ग्ल'क'मा इभालुएशन, अकिउल'प्लास्टिजों लोगोसे फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव। नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो। गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन। डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम, MBBS, MS अप्थालमलजी, केटारेक्ट सार्जन आरो IOL सार्जारियाव ट्रेन। डक्टर किशोर पल, MBBS, DO, केटारेक्ट एन्ड ग्ल'क'मा स्पेशियलिस्ट। डक्टर पायल सिंगला, MBBS, MS आरो डक्टर मेघाली शर्मा, MBBS, MS, आइ स्पेशियलिस्ट अप्थालमलजी। जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन। समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन। नाथाय रबिबारखालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन। चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ। नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 6900949900 नङाब्ला 0366435659 बे नाम्बारावबो खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।